बासखौनो नेयै दासो मोनदो नै अब्ला नाहरदो। वेलकाम टू हारिमु ब्लग यूट्यूब चैनल। तो गाइस हारिमु ब्लग यूट्यूब चैनलाव गासिबो नोंथांमोनखौ फिन खनसेबो बरायनाय थाबाय। तो गाइस दिनै जोंना माने कलेजाव फ्रेशार्स डे होनदो बेयाव एसे थांना फैनोसै ओमफ्राय लामायाव आं दा बास नेनो नागिरदो आरो। तो होमब्ला भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोबानो जाबाय। आंजों साथाम लोगो थांफागोन आरो सासेया सिगाङाव गाखोगोन सासेया आंजों गाखोगोन। अब्ला होनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो, गोसो गोथारै गावसिला जोबना होदो। चलो बासखौनो नेयै दासो मोनदो नै अब्ला नाहरदो। सालबारि मोनफैबाय। अब्ला जों दा कलेजाव दसे थानानै हाबहैनोसै। लोगोफोरा जाग्रा जानो लादो, ब्रेकफास्ट खालामाखैनो फुंनि। होमबा जोङो दा कलेज मोनफैबाय। अब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थायोबानो जाबाय। थौदो होमब्ला। बेसेमा नायग्रोनि थांनानै ओमफ्राय आङो दा रुमफोरखौ एसे खिथिहानदो, नोंथांमोना नायलांबाय थायोबानो जाबाय। बबे क्लासनि रुम बबे मानि एसे खिथिहानदो। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। मोननै बे जाहैबाय सेकेन्ड इयार जोंनि रुम जाहैबाय आरो। ओमफ्राय जों बेवहायनो क्लास लायो, जोंनि रुम इयो। ओमफ्राय आं दा आरो फार्स्ट इयारखौ खिथिगोन, फार्स्ट इयारनि रुम स्टेज बानायदो बेवहाय फार्स्ट इयारनि रुम बेनो। आरो खिथिबावगोन जिअ'ग्राफि रुम चेनेल। ओमफ्राय भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबायमोन। ओमफ्राय दा सम मोनबाथाय एसे मोसानाय एरिखौ भिडिअ लानोसै सम मोनबासो। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामब्लादो चेनेलाव दिनैसो गोदानब्ला। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै।